बिटिआर एकर्डनि हेंथायै पिएल होग्रा सुबुंफोरनि सायाव खुदिनानै पेटिशन पेपार आरो मुसुखा सावदों। जाय बिथांमोना बिटिआर एकर्डनि हेंथायै पिएल होदों बिथांमोनखौ खुदिनानै दिनै मोनफ्रोम दखराया पेटिशन पेपार आरो मुसुखा सावदों। थिग बिदिनो गेजेर जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा सानसुमा खुंगुर बैसुमुतियारिजों लोगोसे गासै सा 95 दैदेनगिरि बिथांमोनखौ गोख्रों सोंखारिनायजों लोगोसे मुसुखा बानायनानै सावदों। दानिया फै गेजेर जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया मा बुंदों खौरांगिरिनि सिगाङाव आबुङै मिथिना लानि। दिनै जिहेतु मुसुखा सावनाय हाबाफारि मिडिल जनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव लानाय बे गुबै थांखिया मा दिनैखौ मानो मुसुखा सावनाय हाबाफारि लानो गोनां जादों? बे समाव आङो गेजेर जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गासै रादाब बुथुमगिरि नोंथांमोनखौ आफादनि जानो बरायना लाग्रोबाय। जों दिनै नैबे मुसुखा सावनाय हाबाफारिखौ जोङो दिनै गेजेर जनाय दखरा बर' फरायसा आफाद हिसाबै लानाय जादों। जों दिनै मानि थाखाय लानाय जादों बेखौ जोङो रादाबनि गेजेरजों जों बुंनो सानदों। दिनै जोङो बर' हिसाबै जों दिनै मोनथाम सुक्ति खालामबाय। बिएसि सुक्ति खालामबाय, बिटिसि सुक्ति खालामबाय, नै दा बिटिआर सुक्ति खालामबाय। नाथाय जों बे मोननै सुक्तियाव जोङो जेबो जोंनि बिटिआरनि बायजोनि बा बिटिसिनि बायजोआव जों जेबो दिनै मोननो हायाखैमोन। दिनै जों बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजोंनो जों दिनै बिटिसिनि बाहेराव बा बिटिआरनि बायजोआव जोङो दिनै बर' कसारि बा काउन्सिल मोनसे जोङो मोननो हाबाय। जोङो दिनै बिटिआरनि बायजोनि बर'फोर हिसाबै जों बिराद गोजोननाय दङ। आरो बे गोजोननायखौ लानानै जों दिनै नैबे बिटिआर एकर्डखौ दिनै बे दुथां सानैसो जोंनि बर' समाजनि बर' हारिखौ थैसोबग्रा सानैसो दुथाङा दिनै बे बिटिआर एकर्डखौ दिनै केस होदों। दिनै बे बिटिआर एकर्डजोंनो जों दिनै बर' हारिनि गांनाय उखैनाय माखासे जोबस्रांनो थांबाय दंमोन। आरो लोगोसे एक्स एनडिपिनि जिथु केसफोर दंमोन बे एकर्डजोंनो दिनै बे केसफ्राबो बोखांजागौमोन, सिफाय जागौमोन। आरो लोगोसे जिथु जोंनि बर' हारिनि जिथु जोंना एडिक्सन सेक्टरावबो दिनै सेपारेटरफोर मोननो हाबायमोन। आरो दिनै माखासे सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्लाया बेबो दिनै बिटिआर एकर्डनि गेजेरजों दिनै सुस्रांजानायनि मोनसे लामायाव फैदोंमोन। नाथाय दिनै बे सानैसो दुथांफोरा जेरै खाम्फा बरगयारि, दिनै सानसुमा बैसुमुतियारि, दिनै आरो लोगोसे बुंनो नांगोन दिनै थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि निलनाथ बसुमतारी बिथाङाबो दिनै जों बिथांमोनखौ दिनै साहित्य सभा हिसाबै जों दिनै पेरेन्ट गार्जेन हिसाबै जों दिनै मानियोमोन। नाथाय बिथांमोना बेफोरबायदि हाबा मावनायखौ जों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जों दिनै निन्दा खालामदों। आरो बिथांमोना जिथु पिआइएल जिथु बिथांमोना गथायदों बा जिथु केस होदों बे केसखौ दिनै उइथड्र खालामना लाफिननांगौ। जों बेखौ दिनै गेजेर जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों बेखौ दिनै सोंखारिदों। आरो लोगोसे बे केसखौ दिनै बोखारना लाफिननांगौ होननानै जों दिनै दाबि दैखांदों। बे समाव जिहेतु बिटिआरनि थाखायसो बिथांमोना माबा खालामदों आरो बिटिआरनि सुक्तिनि गेजेरजों बर'आ मालाबाबो सुस्रांजाजोबा बे हेंथायै बिथांमोना मोनदों। आरो नोंथांमोना जिहेतु आउट अफ बिटिआरनि जे जेंनाखौ आउट अफ बिटिआराव एसेबां गोहोम खोख्लैनायनि गुबै थांखिया मा? बे बुस्थुखौ जोङो ओरै सानदों जे जोङो बिटिआरआ दिनै मोनब्रै जिल्लाजोंल' दिनै दाफुंजादों। नाथाय जोङो बिटिआरनि बायजोआव दिनै गोबांथार जिल्ला दं, 27टा जिल्ला दङ। बे जिल्लाफोरखौ बिथांमोना जेबो गुरुत्थ' लाया। दिनै बे मोनब्रै जिल्लाखौल' बिथांमोना दिनै बिएसि खालामबाय, बिटिसि खालामबाय, दा बिटिआर बुंनो हायाखै। नोंथांमोना बेसेबां खामानि जाफुंदों आरो जाफुंगोन होनना आसा खालामो? दिनैथ' मानसिफ्रा नुना मोनाखै। जायफोर मेगन गोसा मानसि सुबुंफोर बिसोरसो दिनै नुना मोनाखै। दिनै बे बिटिआर एकर्डनि दफाजोंनो गोबांथार दिनै खामानि मावफुंजाबाय। माखासे नोङो दिनै मा होनो दिनै सेपारेटार रुम मोनबाय, माखासे गिदिर गिदिर कलेजफोर लुबाय, माखासे आरो गोबांथार खामानि दा प्रसेसआव सोलिबाय थादों। बे प्रसेसआव सोलिबाय थानायखौ बिथांमोना सुखुवाखै। जिथु बर' हारिनि थाखाय गेरेमसा हारि दानायाव माखासे बेफोर फिसा मोनसे मोनफा पार्ट, बेफोर पार्टफोरखौ बिथांमोना दिनै सुखुवाखै बे दुथांफोरा। दिनै बे समाव जिहेतु सेपारेट डाइरेक्टर मोनदोंबाबो बेयाव बाजेट गैया। बे हिसाबै बर'नि जेबो खामानि मावनो हायाखै। दा बेनो बर'नि सोलोंथाइनि सायाव गोबां जेंना फैदों। बेनि सायाव मा फोरमायगोन? गोजौनि दैदेनगिरिफोरा फोरमायबाय थादों। बेफोरो प्रसेस मोनसे सोलिबाय थादों। बाजेट सेसन हमनो थाखाय बिथांमोना सावरायबाय थादों। भारत सरकारजों सावरायबाय थादों, हिमन्त बिश्व शर्मा सावरायबाय थादों। बे साननैसोनि गेजेराव जाफुंगोन होननानै बिथांमोनाबो खोथा होबाय थादों जोंनि गोजौनि दैदेनगिरिफ्रा। नोंथांमोना जिथु बिटिआर सुक्तिखौ आरो मोजाङै दाफुंजानो थाखाय माबायदि हाबाफारि लागोन? आरो दिनै बड'लेण्ड जिहेतु बर'नो नांगौ, दासिमबो बर' रायजो राजाफ्रा बर' फरायसा आफादनि आसायाव दङ जे बड'लेण्ड सोमावसारनायखौ लाबोफिनगोन। बेबायदिब्ला जोङो माब्ला बड'लेण्ड सोमावसारनायखौ आगान सुरफिननो हागोन होनना सानो? जेब्ला जोंनि जा बिटिआर एकर्डआव जिखिनि क्लजफोर दङ, बे क्लजफोरा जेब्ला सुफुं जाया अब्लानो जोङो
जेब्ला सुफुंनानै होआ भारत सरकार आसाम सरकारा अब्लानो जोङो जोंनि जांख्रिथायखौ बा जोंनि मोननो गोनां मोन्थायफोरखौ जोङो मोनफुंनो थाखाय जोङो आन्दलनाव ओंखारफिनदों। बेसे समसिम नेबावगोन होननानै सानो नोंथाङा?